बे समाव बिटिआर हालामाव गिबि खेबनि थाखाय नुनो थांगासिनो नुफेरै खोनाफेरै दोरोङारि गेलेनाय बादायलायनाय। नाथाय बेनि गेजेराव बेखौ बुंथारनांगोन दि बिटिआर हालामाव थारैनो गोबां सोलायमारबाय। गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबाय थानायजों लोगोसेनो एना एनि गैयाजासे गोजोन खौसेथि रंजानाय, हारिमुआरि दिन्थिफुंलायनाय, जथाय हाबा मावलायनाय आरो मोनसेया मोनसे हारिनि राव रायलायनो सोलोंनायखौबो जों नैबे समाव नुनो मोनसै। बेबादिनो नैबे खेबाव बिटिआर हालामाव गिबि खेबनि थाखाय नुनो मोनगोन बोरसिजों ना हमनाय दोरोङारि बादायलायनाय। मख'जाथावदि बे बादायलायनायावनो एना एनि गैयाजासे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्राबो जथाय बाहागो लानो खाबु मोनगोन। फैगौ 30 नभेम्बर खालि थामहिनबा गाबोन सानसेनि उनावनो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव आरो टंला थांलाय फैलाय खालामग्रा लामानि हारसाफारा गामियाव बोरसिजों ना हमनाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन। आरो बेनि थाखायनो नैबे समाव फारफ्रोमथिंबो साखाफारा खालामनाया सोलिगासिनो दं। थारैनो साखाफारा खालामनाया बेसेबां आवगायखो फै जों बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनसुला बसुमतारिनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों मिथिना लानि। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव बरायग्रोनाय जाबाय। नैबे समाव बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोनथाव रादाब बा मोनसे गोजोननाय। दिनै जोङो बिटिआर ओनसोलाव नुनो मोनाखै बा खोनानो मोनाखै बेफोरबायदि खामानिखौ दिनै जोङो नैबे समावहाय जोङो बेफोरबायदि खामानिखौ जोङो नैबे समाव नुनो मोनदों। माने बोरसिजों ना बोननाय बेखौ बिटिआर ओनसोलावनो गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बे बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना खुंनो थाखाय नैबे समाव थागथियारि जादों। आङो दङ दायो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव आरो टंला बै हारसापारा गामिनि बे फुख्रियावहाय बोरसिजों ना बोननाय बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिखौ फैगौ नभेम्बर दाननि 30 खालार खालि बे बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना खुंनो आखायाव लादों। आंजों दङ नैबे समावहाय बे बादायारि बिथांनि सासे दैदेनगिरि दङ। आं बिथांनिफ्राय बे समाव मिथिनानै लागोन बा नोंथांमोना बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिनानै मोनगोन। बे बादायारिनिनो सासे दैदेनगिरि। नैबे समाव गिबियावनो नोंथांखौ बरायग्रोबाय। खुलुमबाय। दायो नोंथांमोना जे बोरसिजों ना बोननाय बादायलायनाय हाबाफारि खुंनो थाखाय थांदों, बेसेबांसो साखाफारा जानानै दङ बे समाव नोंथांमोना? जोंहा दासान्दि जथेस्थ'खिनि दावखोदों, मानसिफोराबो फैगासिनो दं। दा मथा मथि जोंना 200से मानसि जइन लानाय जाबाय। आरो जिफोर मानसिया जोंखौ वार्ड होदों फैगोन निश्चय मणिपुर, बिदिनो डिब्रुगड़, जरहाट बेफोरनिफ्राय जोंखौ फन खालामगासिनो दङ दाबो। बिथांमोना गाबोन किसुमाना सफैगोन। दा खायसेफोरा 30 तारिखआव सफैगोन। बेखायनो जोङो माने बेयाव दा जों लाहार फाहार खालामगासिनो, जों खामानिफोरखौ जों क्लियार खालामबाय। दासान्दि जोङो बेयाव थानाय जानाय सुबिदाफोरखौबो होनांगोन, मानसिफोरखौ गोजान गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोरखौ थानायनि थाखाय जोङो सुबिदा होनांगोन। बेनि थाखाय जोङो दासान्दि बेयाव लाहार फाहार खालामगासिनो दं। जोङो बे समाव नुनो मोनाखै जे बिटिआर ओनसोलाव नैबेबायदि बोरसिजों ना बोननाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों बिटिआर ओनसोलावहाय नुनो मोनाखैमोन। दिनै नोंथांमोना गिबि खेबनि थाखाय बे बिटिआर ओनसोलावहाय बे बोरसिजों ना बोननाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंनो लादों। बेयावहाय नोंथांमोननो सोरबा थुलुंगा होदोंमोन नामा? जोंखौ बिदिनो थुलुंगा बिदि रावबो बिदि होआखैमोन। जों बाहेरायाव बिदिनो बोरसि बोनो। जों जेनेबा जोङो आसामनि बाहेरायावबो जों बोरसि बोनदों। धरिल' जों गवालपारा, तुरा, मेघालय, गार' हिल्स, बिथिं आसाम अल एकदम माने शिबसागर, शिबसागर, बिदिनो खुनारि बेफोराव जों बहुतखिनि बोरसि बोनबोबाय। बेफोराव नुनानै जोंबो मोनसे सोलोंदों। माने आरो बिटिआर हालामनि मानसिफोराबो जथेस्थ'खिनि सोलोंनो गोनां दङ। बोरसिजों ना बोननाय जोंनि बिटिआराव एकदम गैखाया होनना बुंजायो आरो माने। बेनि थाखायनो जोङो बिटिआराव फार्स्ट टाइमखौ जों माने बोरसिजों ना बोननायखौ जोङो खुंनो थाखाय जों आखायाव लादों। जेब्ला नोंथांमोना बै बाहेरायाव थांनानै बोरसि बोननानै बे बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोदों, दिनै नोंथांमोना बेयाव बिटिआर ओनसोलावहाय बादायनो थाखाय आखायाव लादों। दिनै माबायदि नोंथांमोना बादायनो थाखाय माबायदि सुबिदा होदों मानसिफोरखौ? जों सुबिदा बेखौनो होदों, जेनेबा जोङो बेयावहाय जोङो फार्स्ट टाइम जेनेबा जों प्राइज हिसाबाव लाखिदों। फार्स्ट प्राइज 4 लाख लाखिदों, सेकेन्ड प्राइज 2 लाख लाखिदों आरो थार्ड प्राइज 1 लाख लाखिदों। आरो बिदिनो क्रमैनो बिदिनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड थांनायनि उनाव खायसे मानसिया किसुमान आफसुस थागोन, जेनेबा आङो एसे गिदिर आरो एसे देरबानो आङो नाखौ मोनगौमोन होननानै किसुमान मानसि आफसुस जानायफोरा
बिनि थाखायनो क्रमान्वये जोङो बरियानो डिसिप्लिन भाबाव जोङो क्रमान्वये जोङो कनसोलेसन प्राइज हिसाबाव जों लाखिदों। दायो नोंथांमोननि बे बादायलायनाय बे हाबाफारियावहाय साबेसे ओरैनो बादायारिफोरा नोंथांमोननि गेजेरावहाय जइनिं जाखो? बर्थमान जोंनि गेजेराव 200से जइनिं जाबाय आरो फैगासिनो दङ मानसिफोरा फैगोन आरो वार्ड होदो गासिबो फैगोन होननानै जोंनियाव गासिबो गुबुन जायगानिफ्रायबो फैगोन होननानै वार्ड होदो। बिटिआर हालामाव फार्स्ट टाइम जों माने हेफाजाब होनो थाखाय जोंबो खावलायहरदों मानसिफोरखौ। बेनि थाखाय किसुमान मानसिया बुंदों ना नंगौ बिटिआरआव फार्स्ट टाइमखाय फैनो थाखायबो बिथांमोनाबो जोंखौ माने खावलायहरदों आरोखि। ओरैनो बेयाव बै फुख्रियावहाय माबायदि सिस्टेम जेनेबा मानसिफोरखौ माबायदि माने बोरसिखौ बोनहोनो थाखाय नोंथांमोना बेयाव साखाफारा जादों? जोङो ओरैबायसा जादों जेनेबा नै नुखादो नैफोराव नै ओरै जोङो सिन होनाय दोङो इफोराव दागि होनाय जाबाय। जेनेबा फार्स्ट टाइम जुदि जि मानसिया फैगोन जेनेबा नै दागि होनाय दङ बे दागियाव मोनसे स्टिकार होगोन जोङो। जेनेबा टिकेटआव जिहेतु नाम्बार थागोन बेनि टिकेट नाम्बार थागोन बे टिकेट नाम्बार मथेनो बेयाव स्टिकारखौ गावआ बे टिकेट नाम्बार मथे बे माबा स्टाम्प होना लागोन। बेयाव स्टाम्प होना लानायनि उनाव बे जायगाखौ गावनि जाखाबाय आरो बे रेजिस्टार जाना थानाय रखम जाबाय आरो बे माबाया। बेनि थाखायनो बे जायगायाव बे गावनि जायगायाव गाव बोननो हागोन, बे जायगायाव बेलेगा फैनानै बोननो हानाय नङा माने। ओरैनो जेनेबा नाया दासिम बेसेबां केजिनि वाइट दङ बेयाव? जोंनि नाया बेयाव 4 किल' 3.5 किल' बिदि दङ। बेनिफ्राय ग्रास काप दङ, रुपचन्दा दङ, बेनिफ्राय काटला दङ, बेनिफ्राय बिदि बायदिसिना रौ मिरगा बेफोरबायसा बायदिसिना ना दङ आरोखि। फार्स्ट प्राइजखौ लानो थाखाय माने बेसेबां वाइटनि ना दैखांनांगोन? फार्स्ट प्राइजआ जेनेबा ओरैबायसा जागोन रावबो जेनेबा जायनो हाइस्ट गिदिरखौ थिखांगोन जेनेबा सोरबाफोर सेरथामनि थिखांबाय, सेरथामनि सायाव रावबो दैखांनोनो हायाखै माने बे सेरथामानो मोनगोन। आरो सोरबाफोर सासे मानसिया जुदि सेरसेखौनो थिखांनानै लाबायबा सेरसेनिफ्राय रावबो मानसियानो जाहाथे सेरसेनि सायावनो थिखांनो हायाखै बे सेरसेयानो फार्स्ट प्राइज मोनगोन माने। दिनै नोंथांमोना दिनै बेयावहाय ना बोननाय बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। जुदि गोजान जायगानिफ्राय बिथांमोना बाहागो लाफैगोन बिथांमोनखौ नोंथांमोना माबायदि बेबस्था लादों? जों बिथांमोननि थाखाय थानाय बेबस्था लादों। मोजां जोंनि बेयाव मोनसे हस्पिटाल गंसे दङ। बे हस्पिटालनि रुमफोरखौ जोङो धुनिया बेसेबां बिथांमोनजों रायज्लायनानै जोङो माने लाहार फाहार खालामनानै जायगा साफा खालामजोबना दोनखानाय जाबाय। मानो होनबा गोजाननिफ्राय फैनाय जागोन बिथांमोनखौथ' जोङो एसेबाबो मोजांनो दोननाय बेबस्थाखौ लाथारनांगोन निस्सय। मानो होनबा बहुत हरनि भितराव सफैगोन किसुमान 2टा 1टा बाजियाव सफैगोनथ' बिथांमोनखौ मोजाङै जों दोननायनि थाखाय बेबस्था लादों आरोखि। बेयाव जानायनिबो फेसिलिटि? जानायनि फेसिलिटिखौ जों माने हटेल थिग खालामनाय जादों खिन्थु हटेलाव बायना जानांगोन। गावनि फैसाजों बायना जानांगोन। नंगौ। माने नोंसोरो जास्ट माने माबानाल'सो होगोन आरो? नंगौ। बे समावहाय जायफोरा दिनै अनलाइन जाबाय नंगौ। बिथांमोना जुदि गाबोननो जुदि थाफायोब्ला बिथांमोनखौ नोंथांमोना मा बुङो? बिथांमोनखौ अनलाइन जानायफोरा गोजाननिफ्राय फैनायफोराथ' गाबोननो फैखानांगोन। मानो होनबा बिथांमोननि थाखाय जोङो थानायनि थाखाय सुबिदा होखानाय जादों थारमाने। दासिमबो जायफोरा दिनै अनलाइन खालामाखै बिथांमोनखौ जुदि जायफोरा गेलेनो गोसो गुदुं बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंनो? जुदि बायसान्स बिसोरो गेलेनो गोसो जेनेबा जोंहा स्क्रिनाव जेनेबा नाम्बार होनाय दङ बे नाम्बार मथे फन खालामनानै जोंनियाव अनलाइन खालामनो हागोन। दाबो जों माने बिटिआर हालामनि फार्स्ट टाइम खार'नै जोङो गासैखौबो जों सुबिदाखौ होदों। जेनेबा अनलाइन डेटखौ जों 20 तारिख होदोंमोन। दा जोंनियाव बर्थमान मा खालामनो उपायथ' गैया ना अनलाइन जागासिनो दङ दाबो। अनलाइन दाबो दिनैबो जादों मैयाबो जादों बिदि जागासिनो दङ। दाबो जुदि सोरबाफोर खालामनो लुगैयोब्ला अनलाइन खालामनो हागोन आरोखि। जिहेथु बोरसिजों ना बोननाय बादायलायनाय हाबाफारि बेयावहाय टाइमा बेसेबांनिफ्राय बेसेबाङावसिम नाखौ बोननो हागोन? 9टा बाजिनिफ्राय 2टा बाजिसिम बोननो हागोन। बिनि गेजेरावनो फार्स्ट टाइम सोरबाफोर जुदि मासे दैखांनानै जेनेबा आं दैखांनो मोनला होनना साननो नाङा आरोखि। मासे दैखांनायनि उनाव बियो समा जायागौमानि माने बियो एकदम 2टा बाजालागै बोनबाय थानो हागोन, दैखांबाय थानो हागोन। बेनि सायाव नाखौ जुदि मोनोबा हयथ' साननाङा जे नाखौबो बे बहुत बुरजा थिखांबाय आं नाखौ मोनगोन ना मोना। जों नाखौ हरजोबखागोन थारमाने गासैखौबो। बै जायबा बोनग्रा बोनग्रा मानसिनो जों नाखौ हरजोबखागोन गासैनोबो। नंगौ थारैनो बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना मोनबाय बिथांमोना नैबे समावहाय बिटिआर ओनसोलावहाय गिबि खेबनि थाखाय बोरसिजों ना बोननाय बादायलायनाय हाबाफारिखौ बिथांमोना लादों। नैबे भेरगाव टु टंला थांनाय रड बै हारसापारा गामियावहाय मोनसे माखासे फुख्रि दङ। बै फुख्रिनिनो बे मोनसे जायगायाव बिथांमोना बे बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। नोंथांमोना जुदि जायफोरा दासिमबो अनलाइन खालामाखै
बा जायफोरा गेलेनो गोसो गुदुं बा बोरसि बोननाय बादायलायनायावहाय जायफोरा आखा फाखा बिथांमोनखौ आङो खावलायहरदों जाहाथे गाबोननि गेजेरावनो नोंथांमोना बिथांमोनजों जुगाजग खालामनानै बा बिथांमोनजों फनजों कल खालामनानै नोंथांमोना अनलाइनखौ खालामनानै नोंथांमोना बे बादायलायनाय हाबाफारियावहाय बाहागो लानो हागोन। निस्सय बिथांमोना एमाउन्टखौ जोबोद मोजां मोजां प्राइज होनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ खालामदों। नंगौ बिथांमोना दिनै गोजान गोजान जायगायाव गेलेबोनानै दिनै जोंनि बिटिआर ओनसोलावबो माखासे सुबुंफोरखौ गेलेनो मोननो थाखाय बिथांमोना बे खाबुखौ लादों। निस्सय नोंथांमोना बेफोरबायदि खाबुखौ नोंथांमोना गारनो नाङा। आं नैबे समाव केमेरा पारसन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। नैबे फुख्रियावनो बे बादायलायनाय बोरसिजों ना बादायलायनाय हाबाफारिखौ नैबे फुख्रियावनो लादों बिथांमोना। मोनसे माने स्टेप दङ बेयाव जाय दागो बै गोजा दागो दङ बै गोजा दागोआव सासे मानसि एबा मोनसे न' बायदि मोनसे माने जायगा दखल बनायनाय दङ बेयावहाय सासे मानसिया बेयाव थानांगोन। गासै 2 फुट गोजान डिफारेन्स दङ। बे 2 फुट डिफारेन्सजों बे जायफोर बादायारि बिथांमोना थानानै बे नाखौ बोननानै लानो हागोन।